बिटिआर सोरखारनिफ्राय खुंदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोङो बिटिआरआव पस्टआ खालि जानानै दंमोन दा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा बिटिआर सोरखारा जोंनो स्पेसियेल टेट खुंनाय जादोंमोन नाथाय स्पेसियेल टेटआ एग्जामा जोबखांनायनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनावबो दिनैसिमहालागै जोङो ना मार्कशिट मोन्दों ना जोङो सार्टिफिकेट मोन्दों दा जोङो बेखौनो एपिल खालामो बिटिआर सोरखारनिसिम जोंनो थाबैनो मार्कशिटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ राननायजों लोगोसे थाबैनो रिक्रुइटमेन्ट होनानै जोंनो एपइन्टमेन्ट होनांगौ बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालिफोरा सिंगेल टिचार आरो बबेबा फरायसालिफोरा जिर' टिचार जानानै बबेबा फरायसालिजों एमइ फरायसालिफोरजों एमालगेमेसन जानो थांनायखौ जों नुनो मोनबाय थादों दा बेफोरनि आन्दोआवनो दङ जोंहा मोनसे फरायसालियाव फोरोंगिरि गैयै दा फोरोंगिरि गैयाब्ला मोनसे गामिनि बिमा बिफाया बा गार्जेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ मोनसे फरायसालियाव माबोरै थिसनहरगोन जिहेथु मोनसे फरायसालियाव फोरोंगिरियानो गैयाब्ला होमबा फरायसाया बोरै सोलोंनो थांगोन दा बेफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो फोरोंगिरिखौ थिसननायनि दायथ'आ सोरखारनि दायथ' बेनिखायनो जों फिन खनसेबाव खावलायो बिटिआर सोरखारा जोंनो थाबैनो रिक्रुइटमेन्ट खालामना होनांगौ लोगोसे जोंहा दा बिटिआर सोरखारनि चिफ सारआ बुंबाय थादों 1200टा SIU एप्रुभ जानो थांगासिनो दं होननानै दा जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालि थानायलाय जों सानो 1200टाल' पस्टआ जोंनि माबायाव बिटिआरनि सिङाव थोजासे नङा होननानै आं सानो बेनिखायनो आङो SSAनिफ्राय माखासे पस्टखौ बरननानै जोंनि बिटिआरनि सिङाव एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय आङो खावलायदों लोगोसे एनरलमेन्ट गैयैनि माखासे आं माबाखौ फोरमायनो सानदों जोंना दा जोंनि गामियावनो मोनसे जाथाय जानानै दङ जोंनि गामिनि फरायसालियाव गुदि फरायसालियाव आरो सासेल' सिंगेल टिचार नाथाय सिंगेल टिचार हिसाबै बेयाव अफिसियेल खामानि हेडमास्टार जानायलाय बेना अफिसियेल खामानि गोबां थायो नाथाय बेयाव अफिसियेल खामानि थानायजों लोगोसे स्कुलखौ माबोरै फोरोंगोन सोर फोरोंगोन बियो अफिसाव खामानि मावनो थांनाय लोगो लोगो सासे फोरोंगिरिया बै स्कुलाव फोरोंगिरि फोरोंनो थाखाय सासेबो फोरोंगिरि थाया जायो दा बिनि जाहोनाव मा खालामखो जोंनि गामिजों लोगोसे गोबां गामिफोर दङ माने गामिनिफ्रायनो गावजों गाव रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै थाखा खांनानै मा खालामदों बेयाव फोरोंगिरिखौ ओरैनो थिसनथाइ होनानै दंथ'यो आरो दा खिन्थु बैफोरबायदि फोरोंगिरि थिसनथाइ होनाया बिटिआर सोरखारनि खामानिमोन बा गभर्नमेन्टनि खामानिमोन नाथाय बेफोर खामानिखौ जोङो रायजो राजायासो मावनो गोनां जानानै फैदों आरो बेनिखायनो आं फिन खेबसेयाव आपिल खालामो थाबैनो जोंनो बिटिआरनि चिफ EM सार बिथांखौ आं थाबैनो जोंनो रिक्रुइटमेन्ट होनांगौ आं बेखौ आपिल खालामदों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिमबो जोङो सोरखारनि फारसे नारसिननानै जोंनो थाबैनो रिक्रुइटमेन्टखौ खालामनानै होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय 2012 मायथाइयाव जेनाखि टेट आनजाद जादोंमोन बे टेट आनजाद जानायाव जायफोरा मार्क खममोन बिथांमोना मोनैयाव बै समनि खुंथायाव थानाय सरकारा बिथांमोनखौ 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टिचार हिसाबै नाम दोननानै बिथांमोनखौ कन्ट्रेक्ट फोरोंगिरि हिसाबै दोनबोबाय थादोंमोन दा दिनै बिथांमोनखौ बे 427 पस्टआव जों बिथांमोनखौ रिगुलार खालामबाय होननानै जों मिथिनो मोन्दों नाथाय जों बेखौ जोङो जेबो दुखु मोना जोंनि दुखुआ खालि बेल' जे जोंनि बिटिआरआव बे टेट पास जानानै थानाय बिजाथिफ्रा जाहाथे जेबो भुगिनाङा बे टेट पास जानानै थानाय बिजाथिफोराबो गावनि जिबन दङ जिबन दानायनि मोन्थाय दङ आरो बिथांमोनाबो इयुनाव बर' मिडियामखौ मोजाङै मोजां फोथांनानै लाखिनो हायो बर' गथ'फोरखौ जाहाथे गोजौ फारसे दावखोनायाव बे क्वालिटि गोनां फोरोंगिरिफ्रा आवगायहोनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना गोख्रैनो बिटिआरआव टेट पास जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेराफारसे आसाम सरकारनि जेनाखि जोंखौ नासयनाय बेथ' दंखायोआनोसै रनज पेगुनि फोसावनाय नै दा बावैसो सेप्तेम्बर मासनि गेजेराव ओंखारनो गोनां जेनाखि भेकेन्ट पस्ट बे भेकेन्ट पस्टआवथ' जोंनि बर'नि मिडियामनि हिसाबै बे पस्टआनो थाया थागोनबाबो माथ्र 50-70 बेबायदि पस्टआव थागोन बेवहाय सोर साबैसेया जायगा मोनो दा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा टेट पास जानानै दङ बिथांमोना नांगौबायदि पस्ट गैयैनि थाखाय नांगौबायदि जायगा मोनैनि थाखाय बिथांमोना हाबनो हायाखै खारन मानोना आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरनि बायजोआव जोबोद खम पस्टखौ फोसावनानै होयो
आरो जोंनि बिटिआरनिखौथ' बिथांमोना रिक्स लाया, बे मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट होननानै बिटिआरनिखौ बिटिआरआसो मावो होननानै जोंखौ बुंबाय थायो। दा बेनिखायनो बिटिआरनि खामानिखौ बिटिआरआ मावो हिसाबै जोंनि खुंथायाव थानाय मानगोनां प्रमद सारखौ जोङो टेट क्वालिफाइड एसोसिएसन जानानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो सानो जे जोंनि प्रेस टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरनि जिबनखौ लानानै गेलेयालासेनो आरो बिसोरनि फिउचारनि बाथ्राखौ साननानै, बर' बिजोंनि बाथ्राखौ साननानै, सिंगेल टिचारनि बाथ्राखौ साननानै गोख्रैनो बे टेट पास जानानै थानाय बे मोनब्रै जिल्लायाव थिसनथाइ होनांगौ होननानै जों दिनै मिडियानि गेजेरजों दाबि खालामो। आरो बे 1200 पस्टनि अनगायैबो हायोब्ला जोंनि बिटिआरआव 4000 5000 पस्टखौ दिहुनना होनांगौ आरो जेसेबांनाखि टेट पास जानानै दङ क्वालिटि गोनां टिचार बिथांमोनखौ थिसनथाइ होनांगौ होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद सारनिसिम दाबि दैखाङो। साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएसना गोसो गैयाब्लाबो माखासे बिटिसि सरकारनि गहैलु खामानि मावनायखौ सोलोंथाइनि बिथिङाव मोजां मोनैनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिट लानो गोनां जादों। प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जि जोङो जोबोद दुखुनि गेजेरजों फोरमायनाय जायोदि जे थांनाय 34 दान आरो 2023 अक्ट'आव जे बिटिआर सरकार आरो 6 शेड्युल मोनथाम गभर्नमेन्टजों बिटिआर, 6 शेड्युल, कार्बि आलं आरो डिमा हासाव बे मोनथामजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बे थांनाय 30 एप्रिल खालि सेबाया 6 शेड्युल स्पेसियेल टेट मुं होनानै बे मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलाव स्पेसियेल टेट आनजादखौ खुंदोंमोन। बिनिनो रिजाल्टआ थांनाय 6 मार्च 2023 मायथाइयाव रिजाल्टआ ओंखारदोंमोन। बे रिजाल्ट ओंखारनायाव दा जोंना बिटिआरआव मोनब्रैल' जिल्ला दं हिसाबै एलपिआव जोंहा गासै पास जादोंमोन 7335 केन्डिडेट बिथांमोना आरो इउपिआव जोंहा पास जादोंमोन गासै 5555। एलपि आरो इउपि जोंहा मोननैजों दाजाबनानै जुदि नायोब्ला 12890 केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव दा पास जानानै रिक्रुटमेन्ट मोनालासे ओरैनो दङ। आरो बेनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहायबो जोंनि बिटिआर मोनब्रै जिल्लायाव एलपि हिसाबै जोंनिया 3328 आरो इउपि हिसाबै 2628 गासै मोननैजों 5956 केन्डिडेटफ्रा जोंहा पास जादोंमोन। आरो बिनि सिगाङाव जोंहा 2019 मायथाइयावबो आसाम गभर्नमेन्टआ टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहाय जोङो राउन्ड फिगार हिसाबै बे जोंनि मोनब्रै जिल्लायाव गासै 900 जन केन्डिडेटफ्रा पास जादोंमोन। दा जोङो 2023, 2021 आरो 2019 गासै जोङो दाजाबनानै जुदि नायोब्ला जोंना 2023आव दंमोन 12890 आरो 2021आव जोंहा पास जादोंमोन 5956। लोगोसे 2019आव जोंहा पास जादोंमोन 900। गासै जोङो दाजाबनानै नायोब्ला 19746 बिजाथिफोरा जोंहा बिटिआरआव पास जानानै अलरेडि दङ। थामहिनबा 19746 जन केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव एसामिस आरो बर' मोननैजों लायोबा बे केन्डिडेटफ्रा जोंहा दासिमाव पास जानानै दङ। नाथाय बे इसिबां बुरजा केन्डिडेटफ्रा बिटिआरआव पास जानानै दङब्लाबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो खेबसेबो रिक्रुटमेन्ट होयिया जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे लाजिथाव बाथ्रा। खारन जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बुंबाय थायो क्वालिटि डिभिजननि खोथा, फोरोंगिरिफ्रा क्वालिटि जानांगौ, जोंनि बर' बिजोंनि मिडियामफ्रा थांनानै थानांगौ। नाथाय बिथांमोना खुगायावल' क्वालिटिनि खोथा आरो जोंनि बर' बिजोङा थांनानै थानांगौनि बाथ्राखौ जों बे समाव ओरैनो बुंगारनाय बायदिसो जों नुगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआथ' अलरेडि खेबथाम रिक्रुटमेन्ट होखांबाय। थांनाय 2022 मायथाइफ्राव आसाम गभर्नमेन्टआ थांनाय 2021आव जेनाखि आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट टेट पास जानायफोरनि बेवहाय एलपिआव मात्र 90 जनल' दंमोन आरो इउपिआव दंमोन 16।
दा मोननैजों दाजाबना नायोबा 1,116 पस्टआ बर' मिडियामनि थाखाय ओंखारो आरो नै दाख्लैसो बावै मे मासाव जोंहा आसाम टेटनि रिक्रुटमेन्ट ओंखारबावदों बेवहाय गवालपारा आरो धेमाजि जिल्ला बे मोननैजों मिलायनानै गासै 40 पस्टआ ओंखारदोंमोन नाथाय इउ पि हिसाबै 0 गैया। दा आसाम गभर्नमेन्टनि बे खेबथाम रिक्रुटमेन्ट होसेयावबो आरो लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे 6 शेड्युल एरियाफ्राव अलरेडि टिचार रिक्रुटमेन्टखौ सोखांनायनि उनावबो नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दासिमबो टेट पास क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होयैया बे जोबोद दुखुनांथाव। आरो बेराफारसेथिं जोंनि जेनाखि बर' बिजोंनि फरायसालि बे फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाला बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो जोंनि बर' बिजोङा गैयिनि थाखाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोलो खालामनानै एमइ स्कुलफोरजों एमएलटिएमएल खालामनायनि बिथांमोना थांखि लागासिनो दं आरो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बेराफारसे जोंनि फरायसालियाव सिंगल टिचारनि जेनाखि जेंना बियो गोबाङैनो दङ बेखौ मिथिगासै। नाथाय बिटिसि सरकारा नैबेखौ जोंनि सिगाङाव बुंनानै जोङो थगायनो नागिरनाय बादि जादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टेट जेनाखि 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल फोरोंगिरिफोर जाय बिथांमोना माने सिगां समनिफ्रायनो फोरोंगिरि मावनानै दं दासिमाव रेगुलार मोनाखै बे बिथांमोना माखासे सोबाय 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुयेल टिचारफोरखौ नाथाय बिथांमोनखौ रेगुलार पस्टआव सोनायखौ जों जेबो दुखु मोनाखै जों अपज खालामाखै खारन बिथांमोनाबो मोन्थाय दं। नाथाय बिदि होननानै बे 6 मान्थ आरो 99नि फोरोंगिरिफोरखौल' रेगुलार थिसननाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। खारन जोंना बिटिआर हिसाबै 19,876 जेनाखि अलरेडि टेट पास जानानै दं टेस्ट टेट पास जानाय बे बिथांमोनखौ दासिमबो थिसननानै होयैया आरो जोंखौ खबर लायैया जोबोद मोनसे दुखुनांथाव। आरो जों दिनै मिडियानि गेजेरजों नुनो मोनो जे जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जेनाखि दा सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि बिटिसिआव दासिमाव रिजनेल पस्ट हिसाबै एसआइउ ग्रुपनि थाखाय 1200 पस्टआ दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं। नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोर जे आसाम गभर्नमेन्टआ खेबथाम खेबब्रै रिक्रुटमेन्ट होखांनायनि उनावबो बिसिना बोरै हाजार हाजार पस्टआ एसआइउ ग्रुप जानानै रिक्रुटमेन्ट जायो खिन्थु जोंनि बिटिआरनि बे माथ्र 1200 पस्टआ मानो दाबो 2 बोसोर गाहाम बारलांबाबो एसआइउ ग्रुप जानो हायाखै। दा बेवहाय जोंनि खुंगिरिफोरनि माबाफोर सिङाव आखाइफोर दं नामा? दा जों बेखौ टेट पास जानाय बिजाथिफोरा मिथिनो मोनाखै। खारन एसआइउ ग्रुप जानो थाखाय बेबादि इसेबां गोबाव सम लाया होननानै जों मिथिनो मोनो। खारन नै आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टार रनेस पेगु बिथाङाथ' बुंबाय नैबे सेप्तेम्बर मासावनो 15,000 जेनाखि टिचारफोरनि पस्ट बेखौ फिलाप खालामसिगोन। नाथाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव बेफोरनि खुनु पात्ता आरो खबरानो गैया जे फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ ना मानांगौ बिथांमोना जेबोखौनो खबर लायाखै गावसिनि पलिटिकेलि लाबा लाबनि थाखायल' खोथा बाथ्राफोर बुंगासिनो दङ। आरो बेराफारसेथिं जेनाखि जानानै थानाय 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि जे मार्कशिट बे मार्कशिटखौबो दाबो सेबाया राननानै होनो हायाखै। दा बे जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे सेबा बिथांमोना जयै लोगो नांनानै खुङो हिसाबै बिथांमोना 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि मार्कशिटखौ गोख्रैनो राननांगौ आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेनाखि दा फोसावबाय थानाय 1200 पस्ट बे पस्टआव गोख्रैनो भेकेन्ट जानानै थानाय लांदां जायगाफोराव जोंनि टेट पास क्वालिफाइडफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि गेजेरजों थिसननांगौ। आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा थांनाय 2021 मायथाइयाव जेनाखि आसाम टेट जाखांनायनि उनावहाय बिटिसिआव मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन। बे जाय रिक्रुटमेन्ट जायोबा 427 427टा पस्ट ओंखारदोंमोन। बे पस्टआव माखासे सिटेट पास जानाय केन्डिडेटफ्रा गावसोरबो एप्लाइ खालामनो मोननांगौ होननानै गुवाहाटि हाइकर्टआव केस होदोंमोन। अब्ला बै समाव जोंनि टेट क्वालिफाइड एस'सिएशना प्रमद बर'खौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे सार बे 400 पस्ट भेकेन्ट पस्टखौ गोख्रैनो बिटिआरआव
थिसनथाइ होनांगौ अब्ला बुंदोंमोन प्रमद बर'आ जे नोंथांमोननिफ्राय CTET पास जानाय बिजाथिफोरा बे 427 पस्टखौ केस होनानै दङ आरो बे केसा हाइकर्टआव पेन्डिं जानानै दं जुदि नोंथांमोना बेखौ गाबोननो उइथड्र खालामनानै लाबोनो हायोब्ला जों गाबोननो नोंसोरखौ थिसनगोन होननानै प्रमद बर' सारआ बुंदोंमोन नाथाय बे 427 जेनाखि CTETनि केस बेयो अलरेडि मा लांखावनो जोबखांबाय नाथाय 427 पस्टनि केसा जोबनायनि उनावबो प्रमद बर'आ गावनि बुंनाय कमिटमेन्टखौ लाखिनो हायाखै অসমে আমাৰ এই টিচাৰৰ যি প্ৰব্লেম বা স্কুলৰ যি প্ৰব্লেম ছিংগল টিচাৰ হওক বা অন্যান্য অসুবিধাখিনি চাই কিনে আমাক টেট ৰিক্ৰুটমেণ্টে অতি সোনকালে কৰাটো আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু বাকীখিনি প্ৰব্লেমটো বহুতে জানে আৰু দেখিবলৈ পাইছে সেইকাৰণে এইটো এটা নৰ্মেল প্ৰব্লেম নহয় যাৰ দ্বাৰা আমাৰ কি হয় হিউমেন ৰিচোৰ্চ বা হিউমেন ডেভেলপমেণ্টটো হয় না য'ত আমাৰ গ্ৰাউণ্ড লেভেল বা ফাউণ্ডেশ্যনটো ঠিক নহয় আমি ওপৰত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হওক বা কলেজ লেভেলত হওক আমি কোৱালিটি এডুকেশ্যন বিচাৰি কি লাভ হ'ব না সেইকাৰণে মই এইখিনি অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আমাৰ BTR চৰকাৰ বা অসম চৰকাৰ আৰু এটা কথা আজিৰ এই প্ৰেছ মিটৰ দ্বাৰা মই জনাবলৈ বিচাৰিছোঁ আমি অতি দুখিত বা কি বোলে আমি অলপ দুখিত মানে আমি BTR টেট দিলোঁ দিয়াৰ পিছত ৰিজাল্ট ঘোষণা হ'ল তাৰপিছতো আমি মাৰ্কশ্বিট বা চাৰ্টিফিকেট এতিয়ালৈকে প্ৰদান কৰা হোৱা নাই যেহেতু সেবাই আমাৰ টেটৰ এক্সামটো কণ্ডাক্ট কৰিছিলে সেইকাৰণে ইয়াৰ বিষয়ে অলপ সেবাই হওক বা অসম চৰকাৰে হওক আমাৰ চাৰ্টিফিকেটটো দি পেলাই ৰিক্ৰুটমেণ্ট প্ৰচেছটো অতি সোনকালে কৰিবলৈ মই দুয়োখন চৰকাৰক অসম চৰকাৰ বা আমাৰ BTR চৰকাৰক অনুৰোধ কৰিলোঁ থেংক ইউ এপ্ৰিলত হৈছিলে আৰু ৰিজাল্ট ঘোষণা হৈছে 15 জুনত আমাৰ ৰিজাল্ট আজিলৈকে আমি মাৰ্কশ্বিট পোৱা নাই আৰু কেছৰ অলপ হেৰি আছিলে সেইটো আমি ছল্ভ হোৱা বুলি গম পাইছোঁ আৰু কোৰ্টত এইটো উকিলে কৈছিলে মানে এইটো উকিল মানে জাজে কৈছিলে মানে এইটো মাৰ্কশ্বিটটো প্ৰদান কৰিব পাৰিব বুলি এতিয়ালৈকে কিন্তু আমি পাব পৰা নাই সেইকাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ যিহেতু জাজে কৈছে কি বুলি কয় চাৰ্টিফিকেটটো দিব পৰা যায় দিব লাগে এটা বহুত দিন হৈ গ'ল চৰকাৰৰ এইটোৱে অনুৰোধ কৰি থাকে সদায় এতিয়া অঞ্চলটোত 1200 বা 3000কৈ অধিক ভেকেঞ্চি হৈ আছে পোষ্ট আছে বুলি তেখেতে এছআইও ৰিক্ৰুটমেণ্ট ধৰি আছে কিন্তু আজিলৈকে ৰিক্ৰুটমেণ্ট প্ৰচেছ চলাই নাই কি কৰিব চাওক আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত বহুত কি বুলি কয় আশা আছিলে এখেতে ষ্টুডেণ্ট লিডাৰ হয় আমি অন্য লিডাৰ বা অন্য লিডাৰৰ পৰা আমি এনেকুৱা আশা কৰিব নোৱাৰোঁ যোনটো আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰৰ পৰা পাৰোঁ যেহেতু এখেতে বহুত দিনৰ পৰা ষ্টুডেণ্টৰ লগত বা স্কুল মিডিয়াম বা কি বুলি কয় এডুকেশ্যনৰ ছেক্টৰত কাম কৰি আহিছে ষ্টুডেণ্ট লিডাৰ হিচাপে এখেতে জানে আৰু জানাৰ কাৰণে আমি এখেতক ইয়াৰ যিখিনি প্ৰব্লেম হয় স্কুলৰ বা টিচাৰৰ এইটো অতি সোনকালে ছল্ভ কৰি দিব লাগে বা টিচাৰ এপইণ্টমেণ্টটো কৰি দিব লাগে আৰু BTRত অসমীয়া হওক বা বড়ো মিডিয়ামে হওক দুয়োটা আমাৰ স্কুলবিলাক অলপ ভালকৈ চলাকৈ ঠিক কৰি দিয়াটো আমি বিচাৰোঁ